थाइगिरा आसार खालामसै नै खर'खौ दानस'जोब्बाय। माबायदि बानायो नायलांदो, सोलोंनो हागोन नायनानै। गोजोबख'जोब्बाय नै नै बिखुं खलथा जाबाय, नै खलथानि नैबे सिंनि निलिखौ निलि होनो निलि बे निलिखौ खाजोबनांगौ। निलि खारखां सुनानै हाबाय नै माबायदि हायो नायदो। साराया दुंबाय नै रेडि जाबाय, थावआव होसनबाय दा। थावखौ बुरजा होनांगौ बिरादनो, आसार बानायनायसो नालाय एसेल' जाया, बुरजा होथारनांगौ जों। थाव होबाय, बिनिफ्राय नैलाय हाखांजोब्बाय नै गथा गथानो। मा मा हागोन होनबा नैबेलाय नै बेखौ होगोन, नैखौ बानलु गुन्दै जेबो होआ, नैबे जिरा गुन्दै, संख्रि होबाय, थाव होबाय, गैलाबो। थावा दुंबाय नै जोब्बाय नै होसननानै दसे खोबहाबखांनानै संख्रि होबाय नै खोबहाबनानै दहाय संख्रिखौ बुरजा होनांगौ जाहैदों। संख्रि बिनिफ्राय बानलु गुन्दै होबाय, दहाय आं खोन्थानाया। बेनिफ्राय जिरा, दहाय आं खोन्थाखादोंमोन ना मोनथाम बुस्थु, बेखौल' होदों। नैबे हालदै होबाय, मालायनि बायदि बायदिसिना होफावा जोंना, ओरैनो नर्मेल न'आव ओंख्रिफोरखौ जेरै सङो बिदिनो। साइज जाहांबाय नै जागौनो कालारा बरिया। एबार खोबहाबनानै दोनसैलाय 5 मिनिट 10 मिनिटसो एरना होबाय थानांगौ नै, रुइबाथाय मोनबाय। दाखिनिजों 5 मिनिट 10 मिनिट खोबहाबदोलाय एरदोलाय, बेबायदि खालामना होबाय थानांगौ। फुरा कालारफुल मोनबायानो, खेबसे खोबहाबना खांबानो जाबाय। मोनबाय नै अरदाबाव संनाय उखुन्दैया आजां गाजां। दैबो होआ जेबो होआ, ओरैनो गाव गोजा फोमोनो। थावना थावा साखिनायग्रोसै आं, माथो बिराद गुदुं। जाबाय, थिगानो जाबाय, बरिया।